आयो हाबाब दिनै मा एसे सान्दों गाइसमोन र' नै जोंहा इयाव न' लिरनो थाखाय हा लाबोना दोनखादो नैखौ गाबोन लिरजोबगोन। हाय लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामि आथिखाल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय स नोंथांमोना इन्टारेस्टेड आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायलायबाय आरोना आङो बानायनो सानदोंमोन ओमफ्राय आं बानायफिनबाय खिन्थु मानो बानायदो स' आं दायो बेदर एवगासिनो खामफ्लाय लांगोन बेदर होनाय गोलैनि नङाबा स' लोगोफोर आङो दायो दाउनि आथिं खर' गांखं भिबु इफोरखौ एवगासिनो आरोना मैयायो मोजां बेदरखौ जाबाय ओमफ्राय दिनै हामा बेदरखौ जानोसै आं खानाय लोबदोंमोन आरोना दुगैखांनानै दिनै बेसेबा दिन जाबायमोन ओमफ्राय रानाखै ओमफ्राय बिदिनो खानानै लाथ'बाय ओमफ्राय बिमा दाराय जागोन दा बिमाया इसिं न'आव खानाय हगारनानै हाबनो होआ जाय जासिगोन आं ओमफ्राय दायो बेदरखौ मोनखांबाथाय ओंखामखौ जानोसै थाब-थाबनो अ माय गड दिनै ओंखाम सोबबाय आं लोगोफोर बैसागोआथ' सफैमारबायानो गाबोन सबनियानो जासिगोन बैसागो मोसानो जालायसिगोन गाबोन सबनिया नङालाय मा होनो गाबोन रबिबार समबारनिफ्रायनो मोसौ थुखैनाय जेबो मिथिया इयो आंसो मिथिगो अ मिथिया नोंखौ ओमफ्राय जोंहा मानो बैसागो नाङाखै मिथिगौ मानो आइया बाहरना थादों मिथिगौ मानोना इयो दिनै दख'ना गोदान मोनाखै दख'ना गोदान मोनैनि थाखायनो बाहरनानै होयो बिथिंजाय खारै मैगं संगासिनो नै बिथिंजाय संगासिनो खारै हाग्रानि मायबा मायबि खांनाय बिमायासो मिथिगौ मा खांनानै लाना फैदो सब बुस्थु दोङो जंगलिया सब बुस्थु दे थाब मोन ओंखाम उखै सोबाय आं खर' लोबनायखायसो मोजां नांलायलायबाय नै लोगोफोर वाटारमेलन जानि वाटारमेलन मैयायो बिदाया लाबोदोंमोन ना सोर जानो वाटारमेलन बर'आव मा बुङो दे कमेन्ट खालाम सोरबा मिथियोबा टेबुला साफा खालामदो नोङो वाव बेगा मायाव थाखो बेगा बाजैया जि लांदोंमोन सालाया गाराय जादों आंनिया मा जानो नायबाय थादो जे फट'आ नायबाय थादो लोगोफोर दायो आं ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै खानायाव एसे थाव फोनना होनोसै जोंना जि बरिया दाउ गाबफैबाय थानाय जादों नायनो जोंहानि दाउ गाबफैनायखौ नोंथांमोना खोन्थिनो दङ दैसो नायहरनांगोन दे लोगोफोर ओइ खिरखिखौ खेवबा खारखायो बेनिखायनो खिरखि खेवालासिनो खिन्थिबाय आं नैला गावस्रा जोबदों केमेराया नैयावनो बाफायोमोन नैबे दे मा दंफां इयो जलफाय दंफां हारसिंनो बिरलांलाय आरो हारसिंनो फैफिनलाय आरो ग्लासाव खिरखिनि ग्लासाव हारसिंनो माबाफैलाय नायफैलाय गाबफैलाय जाखांबाय थायो लोगोफोर नै दायो दाफिनलायनोसै गांसेल'सै इखिनियाव जरा दोङो ओमफ्राय बेखिनियाथ' आग्लायनायसो बैसागोनि आगोलनो दिहुनगोन होननानै सानदोंमोन माथो बैसागो खाथियानो मोनफैलायबाय गाबोन समनियानो बैसागोआ ओमफ्राय आं भिडिअखौ माला आपल'ड खालामगोन इडिट खालामनानै जि बाग्रा जाबाय बिनि थाखायनो भिडिअखौनो होथारला आरोना ओमफ्राय भिडिअ होथारिखायसो नोंथांमोना जि साबस्क्राइब खालामगोसोदा आरोना आंनि साबस्क्राइबारा बारायसोदो आरोना भिडिअ होथारिखाय ओमफ्राय भिडिअ होबाबो गावसोरा लाइकबो खालामा कमेन्टबो खालामा सिरि थाबाय थायो बेनिखायनो भिडिअ होला होननानै थाबायमोन आङो ओमफ्राय दासो आरो जेन'बा गोसो जाफिनदो ओमफ्राय दायो आङो हिखौ दाग्रोना लानि माने ओरैनो थानोनो रेस्ट गैया आरोना स' फार्स्टआवनो हिखौ दाग्रोना लानोसै आङो ओमफ्राय खुन्दुं बुथुमनांगौ ओमफ्राय गाबोन न' लिरनांगौ सबनियाथ' आरो बैसागोआनो जाखासिगोन मोसौ बैसागो बेनिखायनो
नायलाय उन्दुनानै दासो सिखारना सा लोंखांबाय ओमफ्राय दायो जोङो मैगं खानो थांनायदो मा मैगं खानो थांनायदो बेखौ नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन चलो दिन देरथा सान्दुं ओंखारदोंना वा जोबोर जाखाबाय नै बाजै दैया ये देखो दिंखिया दिंखिया जोबोर गोनां दङ ओइ नै थांबाय थिं लोगोआ नोङो मोदला साला दला जों दायो मैगं खानो थांनायदो मैगं ओमफ्राय बेटाया डिस्टार्ब खालामबाय थादों आंखौ लोगोफोर सफैबाय जोङो हाग्राबारियाव ओमफ्राय दायो खानोसै नोंनि लोगोफोर नागिरबाय नैयावनो खानोसै सान्दुङाबो जि तां आथिं गैयानो खोमा आथिं थाङो रं सान्दुं इज भेरि दुंबाय करिं नैयाव खायनि आं हेलायस्रो मैगं बिबार बारसो दखन ओइ मोजां नागिरदों आङो नोंसोर खानाया मा फालतु है मा पेव गाबो नै खिनाबाय मोजां मोनदां सोर सिनायो बेखौनो खानि हमनासो लाना थांगोन र' जानो नै लोगोफोर खाखांबाय जोङो इमान नागिर खादो हाग्राबारियाव नायसन हाग्रायानो बिथिं गथाय बेसंगालि गोजा बेयाव नागिर खादो सान्दुङाबो खाथारनाक होखादो गोलोमजोबखाबाय आं ओमफ्राय दायो बिथिं सिब्रु नागिरलायनोसै सिब्रु लेट्स गो थास' बिथ'राया जोङो जायैखायसो जि मोजां जाना दङ न' ओरैनोबा जों नागिरनो फैबा दायसे दायनै जि नागिरखानो गोनां जायो नै सिब्रु दंफाङा दायो दैमानिखाय रानजोब्बायलै माथि नै जोंना प्लास्टिकसो नै जोंना नेक्स्ट लकेसन सफैलायलायबाय इथिं खालायनोसै सिब्रु बै नैयाव रायजो नायबाय थाबाबो दायबो नायबाय थाबा नङाथ' र' ओइ आथिं खादो ओइ बेनिखायनो हायो खननानैबो गोलैनो जायो न' 햇살이 너무 좋았어 그냥 모두 좋았어 널 만나서 하그라 그자 정갈래 정갈